उनाव फन खालामबाय हेल' लोगोफोर खुलुमबाय आंनि मनालिसा बिटि चेनेलाव बयखौबो आंनि गोसो गोरबोजों आरो खनसेबाव फिन बरायहरफिनबावबाय आंनि गोदान ब्लगाव 14-15 नि ब्लग दङ बेयाव लोगोफोर जाय नोंथांमोना आंनि ब्लगखौ नायनानै मोजां मोनो नायलांबाय थादो बिदिब्ला लोगोफोर आंखौ आसोल होनबाथाय आं बिराद रागा जोङो खिन्थु सोरबा लोगोफ्रा मा खालामदों आसोल होनबाथाय डेन्जार बोरैबा मोनखायो आं आसोलसो मामिया आसोलसो मा खबरनो खबरा बिदिनो लबर लावबाय थायो होनदों आसोल सासेबाव जाखो आसोल सासे बिराद दे बेखौनो सोबायना बेनिफ्राय नैबेयाव लाबो बेयाव लाबोबाय ओमफ्राय नै बिथिंजाय ओरै फिदिंनांगौ र' 1 मिनिट बिथिंजाय इदि फिदिंबाय ओं ओमफ्राय ओरै फिदिंनानै नैबेयाव लाबोबाय बिदि खालामदो ओमफ्राय नैबेयाव सो आं खनसे खालामना नायफिनगोन दे ओमफ्राय नैबे गोरा जादोंबा ओरै लासै बिदि बोनानै गोलाव खालाम बिदि बोनानै गोलाव खालाम ओमफ्राय नैबेयाव सो बिलाइयाव बेयाव आरोना ओमफ्राय बै बिजौ सोदो आरो मायाव बे बिजौ सोदो माबे बिजौ बिजौ सोदो ओमफ्राय बिजौ सोनानै इदि खालामनानै दोन आरो बिजौ सिलायदो र' आं खालाम दे एसे सोलोंना लानो बेनिफ्राय मालाय रोङो बियो हाफेन एसे जिनायखौ सुनो होदां मालायनि गानखौनो हाफेन जिनायखौ सुथेनो मोनबाय होनदों गावनाथ' माबा सोलोंनायानो डाइरेक्ट गस्लासो बानायनो नागिरखायो फोरोंजेन दानायखौ सिखायग्रोदां नङा बोलो होग्रो आथिङा फार्स्टआव दानो सिलायनायखौ माबाना आथिं आरो आखाइखौ मिलायग्रो फिदिंजोबथार आखाइया ओमफ्रायसो आथिंखौ सियानिफ्राय गलांनाय मेचिन सिलायनो सोलोंदों सियानिफ्राय बारग' जाबालायो बोलो होनायानो आथिं दानायानो सियारनिफ्रायनो बारग'लांलायलायनो नागिरो आरोना आंना सोलोंथाबबाय बायदोंमोन नाथाय एसे रोंहांहां जानायावनो एसे लाइनाव फैदों दरजायाबो एसे गाज्रि जानानै दंखायोमोन नालाय हाजोबासै आङो माब्लाबासो फोरोंहैजाबावनोसै आङो बिनि उनाव दुगैखां लोबखां सानैजों आइसक्रिम जाबाय जोङो बिदाया लाबोदोंमोन ओमफ्राय नै जाखांनानै जोङो सानैजों बिथिंजाय बेरायनो फैबाय कार्बि गामि जायफं साइडथिं आरोना लोगोफोर गोजानावथ' बेरायहैनो हाखायाखै नालाय लोगोफोर खाथि खालायावनो न'आव थास्लायस्लाय ओरैनो बेरायनो फैबाय आरोना जोङो सानैबो फट' खेबलायलायबाय ओमफ्रायहाय फैनानै एसे उखैबाय टार्निंआव एकदम जेरैखि जायाबाबो उखैनानै जालांसै जिखियानो जा होननानै जाबोबाय ओमफ्राय नै दा सफैबाय जोङो जाजाद दखानावबो बायना लाबोबाय एसे एनै नै मिसल खालामनानै जाबाय जोङो हारसिं जाजोबनाय नङा बाजैनिसो बुदों गैया माथो जों बानायदोसो बेखौ न'आवनो बुदं सोमनानै बानायब्लानो जायो एसेबां बुरजा मरिसे बायना लाबोदों मिसलखौ बायना जाबा लससो जायो खमसो मोनो माथो होनदों आं नों होननायखौ बुजिखादोब्रा होनबाबो खनसे होनदां प्रग्राम नालाय बेलाय आंनि नियमखा माथो खोलैनाया मिथिखादो बेखौ आदायासो गोलैनायखौनो खनना दोनफिनबाय आं नुखायाखै बे गोलोमफ्रुलायबाय
जोगोनार बिजौ सायदों नै आं बिथिंहाय स्कुवासजों दालि जानोबाय ओंखाम मा होनदों नोङो आंखौ बिराद खस्थ' होदों सोर खस्थ' होदोंनोहाय आं एसे खस्थ' मावनानै जालांदो आरो मा देनां हाबाफ्राव मुला बेनि अखानायै फुङाव 15 आगस्ट खालि जोंहानि आबैखौ जोङो मन्दिराव लांनो नागिरदोंमोन आरोना लोगोफोर माननाय बेराम जादोंमोननो ओमफ्राय मुलि सुलि जाया बुरि मानसि नालाय मा होनबावनो दाननोबो हाला बेनि खोथाखौ मन्दिराव थांनो एवलाबबाय थानायखाय लांनोनो ओंखारदोंमोन आरोना ओमफ्राय नै आजाजों दसे गेलेथ'बाय ओमफ्राय नै आजाया जेरावखि थाङा थांफानो गोसो जाखाथारगोन आरोना बेलेग ड्रेस गाननानै ओंखारबाथाय लाबाथाय आजा इदि जायो आरोहाय दाना बाबु नै नोंनोबो देनां होगोन थ' आजा फैसाखौ इउटुबनि फैसाखौ देनां नोंनोबो देनां होगोनलै आजा दान लाबाय थाबानो जागोन ना बाबु इदि लाबा नाया मालाय दाना बिलाय नायनाय नंलालै ना मोनगोन खोमाहाय मोनगोन सना बाबु बाय बाय ओमफ्राय नै दा जों थांबाय थानाय जायगाया दिगलमासगाव होनो बे स्कुलावनो जोंहानि बिदायाबो टिचार मावनानै दङ आरोना आरो आफायाबो गोदो बेयावनो मावोमोन दा रिटायार जाबाय दा आदायाबो बेयावनो मावगासिनो दङ बेयावनो मोनदों जाहैदों आरोना टेटआव पास जानानै मोननाय आरोना आदाया दा न'आव थांफिननो नागिरबाय जोङो लोगोफोर बैथिंजाय आदामोना गसंना दंमोन आरोना मा खालामदोंसो बेसेबां गाज्रि लामाया नोंबो गोरा हमथा आइसक्रिम नायनि र' देलाय नायनि जादोंना जायाखै दहायना जायाखै खमायनानै दोनदों आरो माबासो जायो बानलुखौ आंनि बानाव जानो थांनो नागिरदों माम जानो थांनो नागिरदों नै बे साथाखौसो नायगासिनो दं बे साथाखौ बिराद मोजां मोनथारो थांफाया दे आजा दे फै टाटा बाय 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 आनै मोनहानाव ओंखाम जानो थांगासिनो दङ बोराय लानानै ओंखाम जाहैदों जों साथायाबो बोरायसिनो गोजौआव माबा गोनाङा गन बायदि गोनाङा ओंखाम उखैनानै टेम्पु ड्राइभारसिनथाय आबै जालांबाय फैसा होनो नागिरनाया न' आदै होनो नागिरनाया न' आबैसो होनफ्लांलाय लांबाय आं लामाया ओरैबादि गाज्रि सम नङाहाय ओंखामबो जायाखै नालाय आबैजों मन्दिराव थांफादोंमोन मन्दिराव थांनो लिंनायखाय माबा मोदोम माननाय ना मानाय जादों आरोना लोगोफोर आबैना ओमफ्राय मन्दिराव बुरि मानसि नालाय लेंबाय थांबाय दा नै जोङो आनै मोनहानाव ओंखाम जानो गोनांमोन नालाय दा मन्दिराव थांना फैनानैसो ओंखाम जानो नागिरबाय आरो जोङो 11टा जाबाय आरो टाइमा 11टा बारबायानो Koran tuh lagi? Iya deh alih kabang som. Tanggal berapa pernah ya sih ya? ओमफ्राय नै लोगोफोर सफैनानै जोङो साहा लोंबाय एकदम उखैनानै जाथारला थालिर जासिनायखाय आमाया थालिरखौबो जाबाय जेबोखौनो थोला आरोना ओंखाम जायालासेसो थांदोंमोन नालाय जोङो Ôi, bà giờ alo chụp bay ayo anh ấy जोंखौ माबायदि ओंखाम ओंख्रि जाहोगोन सर गोथावथ' जादोंमोन नाथाय ओंख्रिया बानलु ओइ भिडिअ नङा आं माबायदि जोङो फुद बानलु होनो आरोना बै बानलु राजाया गिदिरा बेखौ थाइसे गाहाम होबायनो ओमफ्राय नै आखाइ खेरेफा आलौ नानै दाबो आलौ गाला बरफखौसो होना लानो नागिरगासिनो दं थ' माबे बेदरखौ मानो जाजोबनो हाया जानो एसेबां आलौ जोब्बाय आखाइनो आलौ जोब्बाय फुद बानलु होदोंमोन ओंख्रियाव
सिनि लागायना लानो होदो इसा मायाव थांदो दं फुट बानलुखौ सेनलाय लांबाय आं लांफै आं हारसिं हाया आं जासोनाय खोथा नङा दे जादो जि आखायावसो फोनना लाबाय थानो सांखो आंखौ मासे पिटलि नुलांगासिनो दं भगबान आलासिजों दाउफोरजों मोनजाखा आयु नै बेखौ दहाय जोंहानि बिदाया खालामना दोननायमोन आरोना ओमफ्राय बेखौ जों मैया जानायमोन ओमफ्राय बे बक्सआवनो दोननाय आरो बक्स लायलायोना ओमफ्राय जि नै अरिजिनेल बायदि जाथारदों ब्लगारसै नामा टिं टं सनालि माहाय दंथाय बेयाव दंना गैया मा गाबदों नामा ओइ हाबबो फै नोंथांमोना माब्ला रिलिज जागोन सानदों बिदि नावलाय माला जागोन गासिबो नों দেখেন ব্লগ করি আমার চেহারা তো বিক্রি করে খাই আছে এনেকা না दे होनलाय माला होगोन सेप्तेम्बराव नेना थाबानो जाबाय ओमफ्राय फैगोन सेप्तेम्बराव जों 6 थारिखआव ओमफ्राय एडिटिंआ माला जागोन माथो जायाखै दाबो जोब्बाय बेयाव जोब्बाय ट्रेलार मिक्सिं खालामनो जोङो मोनसे आसा खालामो जारौ मनालिसानि साबेसे फेमिलि साबस्क्राइबार दं साबसनवालै दे फेमिलि दे फेमिलिफ्रा गासिबो नायनो थाखाय जारौ सनालिनाव हेल'जों नङाब्लाबो टेक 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 जों बुंहरबानो जाबाय जों लगालग नायदो जेबो नङाहाय गोलोमलायबायहाय मेवा ना अमा बेदर आलु ओंखाम जाखांबाय आङो ओमफ्राय दा लास्ट मेवाया जोबाखै नालाय जागोन गोलोमलायजोब्बाय आंना दाउ दं जादो माबार हांसो मोनाजोब्बाय बेदरजों थारुन दिंखियाजों दाउदै बानलु गोथां जिरायथ' जादों जलंगा गानलायलायनानै जामब्रं गानलायलायनानै ओंखाम जासिगोन आरो गस्ला नागिरना मोनाखै मोसा फिल्म नायगासिनो दं जोङो मोसा फिल्म नायगासिनो दिनैसो नायदों आंथ' गोसो होलायनानै नायगासिनो ओइ लाखि हमथाना थ' गाखोआ दोनलांखादों बाबु नोंहाबो थांनो नागिरदों हा आब' नायलमोना हाबफैनो दसे बाबु थादो दे बाबु दै बाबु नों थादो साबिखौ माव मोनगोन नागारबोदो है गावसोर दसे थानानै थांखासिगोन जों बाहेरायावनो थागोन आइ गथ'आ दे ससे इसेनथ'लाय गुबुन जायगायाव सफैबाय जों सासेखौ लान्थि लालां गद टाइमा बाव बिसोरनाव आरोना बे आयं ओमफ्राय बे जों जि मोजां जायगा
सफैबाय जोङो लोगोफोर ओमफ्राय दा नै जोंहानि आब'मोननि न'आ थाला बन्द' होमबाबो दसे बेयावनो नेना थानोसै जोङो मा खालामनो उफाय गैया एसे फट' सट' लायाबा जाबावगोन दा बे हाजोआबो खाथियाव दंखायो नै जोङो दा हाजो जिङाव मोनफैबाय आलासि जानो फैनायाबो नै थाला बन्दसो नै अबाव जिरायना दङ जोङो लोगोफोर ओमफ्राय नै न'आ इथिं दं माबाया थाला मारिनाया ओमफ्राय गारियाबो इथिं दं नै उफाय गैया बाबाय लेवाट बाजाबा गैला आरो चार्जबो गैला मा जाबावगोन मिथिला ब्लगा बेयावनो जोबनोबो हागौ आरोना लोगोफोर दोनथ'बाय र'